मिस्ट्रिना बुरजा एसेनि खम गैखाना हाथुरा दामा 500 बिखा आया मिस्ट्रिना माबाखासो दा एसेबाबो खमबाबो उफाय गैयाना नों खानाना आरलाबनि मबाइला बेनो नाय दांनायना फाग्ला दांनाय जाया दै सोमबाबो जेबो जाखाया जोंनालाय दैयाव सोमनानै टेस्ट नायनाय जाखानायसो भिडिअ खालाम हगारग्रासो जानोसै आंबो Ngopi. Oh, fibay. Oh, gini. Kahajin bego nangomon एसे. Ini nampilin. Bayo. Bolaan जायो बिदिनो